हा माथो लाबखो बिमा अमा बेदर लाबदों आं हा अमा बेदरखौनो बिदि लाबबाय थानोसै होमबा गरमफोराव बेदर नङाबानो ओंखामखौनो खहाबथारला माथो आरो दा गरमजों ओंखाम खहाबाबा देहाखौनो दुरबल मोनथारो थेवबो बेदर लाबसास्लाय मैगं गोथांफोरखौनो लाना फैनांगौ बेफोरजोंबो ओंखाम खहाबोना मैगं गोथांफोरखौबो जाबाय थाजाया मुलि होसोयो आजिखालिलाय आरो मुलि सुलि होआलासिनो सोर खेथि मावबावोखाय थेवबो बेदरफोरनिसाय मैगं थाइगंफोराव बांसिन भिटामिन थायो एखेहाय सबबो बेफोरखौ साननो थाङोबा जेखौबो जाजाया दे माजों संहैदो एसे मोजाङै रुगारलै बिमा बिजानुफोरा खारथों आंलाय बेदरफोरखौ माला रुवालासिनो संफेरनायखाय रुनासो संखायो आं रुवालासिनो संखाया दे ओमफ्राय राजायालाय बहा थांदों माथो मानसिखौ नुवाखै हा बहाथो थांनो गामिफोरजा थाङाखै बे मानसियालाय न'आवनो थाया नामाब्रा बेलाय माथो सानसेबो लोगो मोनफैयानो आङो नोंनिनो लादोहाय बिफा नों जेरै न'आवनो थाया बेबो बिदिनोथार थै जाम्बि नोंनिसो लादों बियो थांना संहैथां माबार दा बेलासो आंना बेलेगाव थांबानो दङ मायाव पार्टिनि मिटिं दंबावो जोंना मिटिंआनो जोबला नामा नोंना सानफ्रोमबो मिटिंआव थांबाय थायो माथो हा इलेक्सनानो जोबाखै बहा जोब्रबनो दालाय सोरथो जालायखोब्रा फै ओइ माथो कुन्टु फंबायसोलाय आदै आंनो हा माथो खौरांमोन फंबाय खौरां माने दासान्दि माथो हाजिराखौनो मोनथारलालै हाजिरा आंखौसो हाजिरा लिंनो फैबाय नामाब्रा नोंलाय नङा आदा नङा माने हाजिरा मावनो मोनथाराखै नालाय आङो फैसायानो गैथारलालै आंनावथ' दा हाजिरा थाव खामानियानो गैया माथो फंबाय आं हाजिरा मावनो फैयाखैलै आदा हा मानोथो फैदों होनबालाय मानो फैदोंमोन माने आदा आं नोंनाव 10-20 मोनगोन खोमा होननासो फैदोंमोनलै सान्दुं गोसाजों बिराद जोमै रोसि गांदों आङो फैसाबो गैया दा आखायाव थाइसेबो ओंखायनो नोंनाव 10-20 मोनगोन खोमा होनना फैदोंमोन आङो नोंबो एसे पार्टियाव गिदिंदो नालाय एबार भटखौ नोंनि पार्टिनो होगोन दे आं आदा आंनो 20 थाखाल' हरबानो जागोन जौ रोसि लोंहैनो भटार कार्ड दं नोंनाव दङ आदा दाख्लैसो बानायदोंमोन आं फैबायानो एबार होनो मोनसिगोन आंनाबो फैसाया आखायाव दरनाय गैयालै नो 50 थाखा होनलांदो जाथारबायलै आदा दे आदा होमबा थाथ'दो दे भटखौ खिन्थु जोंनावनो होनांगोन दे होगोनलै आदा होगोन टेनसन लाना नोंसोरो बिसोरबायदि गामियाव 10 जनसो थाबोनायमोनबा 100 होना माथो बुथुमजोबनो हागौमोनलै साला जोंनि बर'फोरा बिदिनो गोजालै मोनजाबा मोनलोंबाल' भट होयो दा बिसोर सरकार सालायग्राफोराथ' खम रानना होदोंलै बिदिनो जोंलाय देरागोना देरायाब्रा एबारलाय जोंना बर'फोरा सानै हयै भट होग्रायानो गैथाराब्रा जायनिफ्राय मोनजायो बेनोनो होथारो जेनगोन बायदिसो मोनलायलांबायलां देराबालाय आंहाबो एसे दुगा जानो हागौमोन लायनो माबा दासो फैदों बहा थांनायमोन ओइ गामियाव एसे लोगोफोरजों थांदोंमोन आं नोंनालाय मिथिं गैया नामा दिनै दङ दंनायालाय दा बेलासियाव आं थांबाथाय न'आवनो थादे बाबा दे जागोन दे 100 लांबानो जागोन बाबा 100 मा खालामनांगौ नोंलाय 100 मानि नांगौ आंनो दुर्गा फुजा नायनो जमायदों आं जमायथारदों नालाय नोङो उदैयावसो जमायगासिनो खोमा थै उदैयाव जमायबालाय बोरै बहनफिननो हानांगौ जाखो आंहा बेगाव सोना दोनदों मानो जमायलायनांगौ फुजायाव आंनिफ्रायनो लांखायो माथो नोंलाय थेवबोलै आं एबार दुर्गा फुजायाव एसे जन्थाफोरखौ हेभि बायना गाननो हारदों बिदि गाननाय जोमनायफोरखौनो एथ' दामि गानना लाब गैयालै बाबा ओरैनोबाबो हौवाफोरखौ फैसा थाखा साख्रि बाख्रिया समाय होयो गस्ला लंपेन्टआ समाय होआ साख्रिफोरालाय बोरै समाय होनांगौ जाखोब्रा महरखौलाय नों हाजार मोजां गस्ला लंपेन्ट गानबाबो नोंनाव फैसा थाखा गैयाबा नोंखौ रावबो फसाया जुदि नोंनाव फैसा थाखा साख्रि बाख्रि थायोब्ला गोसोम बन्दा दाबाबो नोंखौ रावबो बासिनो हानाय नङा नंमारगौ नंनायालाय नों बुंनायाबो थिगानो आफा नोंनाव जुदि फैसा थाखा थायोब्ला हाजार गोसोम बन्दा दा खयथेबाबो रावबो नोंनो फिसाजो हरा बुङा होमबालाय माखौथो बुजिदों नोंलाय ओरैनो देलायलाबायना लाब गैया हौवाफोरा बोरै फैसा आरजिनो हागोन बेखौसो साननांगौ होमबा आंबो फैसा आरजिनायनि एसे माथा मारनांसिगोन आफा ना मा होनो माथो बेनिखायनोथ' आं नोंनो दखान लुनो नागिरदोंमोन ना जागोन दे आफा फैगोन बोसोरनिफ्राय होनोसै आङो नों दा बिमा बिफानि सायाव मोजां जन्था मुजा गाननानै थांबा नोंखौ सिख्लाफोरा गोसो थोगोन नाथाय बेखौ नोंनो न'खरनि मानसिया हरनाय नङा मानोना नोंनाव साख्रि गैया जेबो इनकामबो गैया बुजिदोंना आं मा बुंदों बुजिदों आफा बुजिदों बेफोरसो फिसाला बेफोरबायदि बाथ्रा मानिबाथ' आं नोंनो जि नांगौ बेखौनो होगोन आंलाय मानिखायोआनो माथो आफा उन्दैयावसो मानियामोन आङो उन्दैयाव आरो बारा बुजियामोन ना स्कुलाव थांनो थिनबाबो थाङामोन दा जा फरायनो गोसो जायो आङो नाथाय लाजियोबो बेनिखायनोथ' आं बुंबाय थायोना बोथोरनि फिथाइखौ बोथोरावनो जानांगौ मानोना ओंखारनाय खानस्रिया माब्लाबाबो हाबफिननो रोङा बेनिखायनो फरायनाय समाव फरायना लानांगौ खामानि मावनाय समाव खामानि मावना लानांगौ नङाब्ला उनाव बैसो जालांबा फस्थायनांगौ जायो दा नोंबो आं साख्रियाव लाखायसो नङाबाथ' नोंबो मा मावनासो जागौमोन नंगौ बाबा नंगौ नों थार बाथ्राखौनो बुंदों ओंखाम मोनबाय खोमा जाहैनोसै थुग्रो बाबा थुग्रो दे फै आफा बुंनाय बाथ्राया नंमारगौ आंबो साला फरायनांगौ समाव फरायना लायासैना दासो बिराद लाजिनांगौ जादों दे दाबो जेबो नोंला दखानफोरखौनो होना जानोसै आरो रिजाल्टआलाय मा जोंना दिनै होगोन गाबोन होगोन जाबाय थाखोब्रा इदि दिनै होगोन गाबोन होगोन खालामबाय थाबा गिनायसो मोनलायलाङोलै होनोबा खनसेनो थाल्ला होखानांगो लिरनो हासोलाय खोमा ओंखायनो ख्लाव जागासिनो रिजाल्टनि आंनिबाथ' फैगोन बोसोरावबाबो जायोलै रिजाल्टखौ फाग्ला बे फैगोन बोसोराव होबालाय बोसोरसे ओरैनो थांगारगोन माथो
आंनिबाबो लस गैयालै एख' मालाय होथो रिजाल्टखौ मोनबा एसे थाल्ला जायोब्रा नङाबा सानफ्लांबाय थायोना पास जागोन ना फेल जागोन सानफ्लांबाय थायो थै आं एख' मोनालै पास जाबाबो फेल जाबाबो जाथों आं जेबो मोना नोंखौथ' पास जाबाबो फेल जाबाबो रावबो जेबो होनग्रायानो गैखाया नालाय ओंखायनो जेबो मोना आरो आंखौबो न'आव रावबो एख' नाखायालै ओंखायनो जेबो मोना आंबो होला गेदा खोथा गैया पार्टि मोनजाबानो जागोन दे नोंनिखौ नों पास जाखागोन ना ओमफ्राय नों होआ पास जाबा मानो होआ बेलाय पास जाबालाय नोंसानावनो जमा लाबना लोंफैगोनब्रा अ साथामबो पास जाबाथाय ज' फैसा खांलायना लोंनांगोनलै बेयावनो जमा लाबना लोंफैनांगोनलै थोद बेयाव लाबोना लोंफैनानै नङालै बेलेगावसो लोंहैनांगोन आंहा बुरिदोसो रायजागोन नङाबा दावलाफोर मा दावराव खालामबाय थादों नोंसोर हा दा नोंसोरो इयाव रावबो गैया होननानै हिनजाव सिख्लाफोर लाबना दिगदार दं नोंसोर आंजों आया मा होनोब्रा बे बुरियालाय मानोथो बेयाव जमा जमा रायलायफैबाय थाद' उन्दुनो हाया मानो हाया खायसे खालामबाय थायो साला बाप्रे माबायदि बुरैलै रो नोंसा बेया आसरितसो बाला मा बुरि मानसिनि एफा लेथ्रा लेथ्रानो आरो सिख्लायावथ' खम देन्जारमोन इयो होनफेरथारामोनलै दिनैबा मा सानना होनखो हैद थौ बेलेगाव ज'नोसै थ'